खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जालायबाय लोगोसे स्वरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि गोनांथार खौरांफोरखौ बेबायदिनो मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। सरकाराव गोनां आरो सरकाराव गैयै बर'नि सासेबो MLA बिथांमोनहा दासिमबो NDFB फोरखौ जेलनिफ्राय बरननांगौ होननानै एसेम्बलिफोराव बाथ्रा बुंफेराखै आरो बेनि सायाव जेबो बाथ्रा रायखांफेराखै। बेनिखायनो आङो दायो खावलायबावगोन एसेम्बलिया दासिमबो जोबनानै थाङाखै। बेनिखायनो बारग' NDFB फोरनि जेलाव थानाय आरो बारग' NDFB फोरनि मोनफ्रोमबो केसखौ उइथड्र खालामनांगौखौ नोजोर बोनानै थारैनो एसेम्बलियाव बाथ्रा बुंगोन आरो बिल महरै दैखांगोन बेखौनो आङो खावलायबावगोन। बाथ्राखौ बुंथिनानै होदों बारग' NDFB डि हारिमु बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला डि हारिमु बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बारग' NDFB फोरखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि बाथ्रा बुंबोबाय थादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव रन्जन दैमारिनि मोनसे जोनोम सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि गेजेराव बिथाङा गोख्रोङै बुंथिनानै होदों दि थारैनो आथिखालाव बर'नि थै गोनां गोबांथार MLA फोर दङ MP फोर दङ नाथाय दिनैसिमबो एसेम्बलि आरो पार्लामेन्टफोराव दासिमबो रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थानाय बारग' NDFB फोरनि सोमोन्दै फंसेबो बाथ्रा बुंफेराखै। बिथांमोनहा थारैनो दासिमबो NDFB फोरनि केसफोरा उइथड्र जानांगौ होननानै फंसेबो बाथ्रा बुङाखै होननानै बिथाङा गोख्रों रावफोरजों बुंथिनानै होदों। बेनिखायनो सम थानायावनो सम गोनाङावनो दासिमबो जुदि बुङोब्ला माबा मोनसे जागोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मैया सनितपुर जिल्लायाव दाब दाब जायगायाव बायदि जौगाखांआरि हाबाफारिफोर मावनायखौ जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गोबां समाव बिटिआर गोरोबथाजों लोगोसे गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनाय मुङैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ दायो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन जायगाफोराव जौगाखांआरि अन्थाइ खाम्फाफोर गायसनबाय थानायखौ जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो दायो बिटिआर गोरोबथानि दफा बायदियैनो सनितपुर जिल्लानि गोबां गामिफोरा बिटिआर आव हाबनायखौ नोजोर बोनानैनो बै जायगाफोराव थांनानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मैया सानसेयावनो गोबांथार जायगायाव जौगाखांनायनि अन्थाइ खाम्फा गायसनहैदों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला प्रमद बर'आ गुबैयै मैया सनितपुर जिल्लानि सिङावनो थानाय गुबुन गुबुन जायगा फारियै बिहुराम बर' हाइ स्कुलाव थाखो खथा, लकेश्वर ब्रह्म बड' हाइ स्कुलाव थाखो खथा, 1 नं सनितपुर गामियाव कमिउनिटि हल, सिलिखाबारि बड' हाइ स्कुलाव लेट्रिन आरो दै जगायथाय थांखि। बेनि अनगायैबो उरहिलगा एमइ आरो हाइ स्कुलाव थाखो खथा आरो सोरगिदिंनि बेरा। बेनि अनगायैबो 1 नं सिजुगुरि गामियाव कमिउनिटि हल। बेनि अनगायैबो अनसुमैयाव मुंख्लं सुजित नार्जारिनि गोसोखां अडिट'रियाम हल लुनायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो दायो सनितपुर जिल्लानि गोबां जायगानि रायजो राजाफोरा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम गोबांथार गोजोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गुबैयै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे बिटिआरनिनो सासे EM डक्टर नीलज स्वरगयारीजों लोगोसे मोनसे समनि बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी आरो UPLनि गोबांथार दैदेनगिरि बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआरआव अदेबानि बिटिसिआव आथिखालाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बायदिसिना आरजाथावै मेल मिटिं बायदिसिना हाबाफारि फोरबो खुंनायनि गेजेरजों दायो गुबुन मोनसे समनि थाखाय फैनाय रांफोरखौ गुबुन मोनसे खामानियाव नाङा फाङा ओरैनो बाहायगासिनो दं होननानै बुंथिनानै होदों। BPFनि लाइमोन
नेहाथारि प्रहलाद ब्रह्म बिथाङा मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव BPF नि माखासे दैदेनगिरिफोरा गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन बायदि मेल मिटिं लानानै बायदि हाबाफारि खुंबोबाय थानायखौ जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनगासिनो दङ। फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां BTC बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो बे हाबाफारिखौ BPF नि गुबुन गुबुन जायगाफोराव लाइमोनफोर आरो रायजो राजाफोरजों सावरायनाय हाबाफारि लादों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव आथिखालाव BPF नि जानानै प्रहलाद ब्रह्म, कास्ट बसुमतारी, बिक्रम दैमारी आरो गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनहा गामि गामि थांनानै रायजो राजाफोरजों सावरायलायहैबाय थादों। बेबायदि समावनो मैयाबो आरोबाव गयबारियाव मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै प्रहलाद ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों दि थारैनो आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ नाङा फाङा रां रुफाफोरखौ जेराव मेरावनो गारलागासिनो दङ। बेनि अनगायैबो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ जेरैबायदि गाव खोथा होदोंमोन मोनबो खामानिखौनो बिथाङा बेबायदि मावफुंनो हायाखै होननानै अजद दैखांदों। गुबुन फारसेजों बिथाङा बुंबावनाय बायदिब्ला दायो नलेज फेस्टिभेल, ISPL बायदि बायदि फोरबोफोर खुंनानै नाङा फाङा गुबुन मोनसे बिफानाव फैनाय गुबुन मोनसे रांखौ बायदि इउसलेस खालामगासिनो दं होनना बुंथिदों। जेराव सोलोंथाइ बिफानाव फैनाय रांफोरखौनो बायदिसिना खेला दुला खुंनानै बिथाङा ओरैनो गारगासिनो दं होननानैबो बुंथिदों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव हाग्रामा महिलारिखौ फिन रायजो राजाफोरा हांख्रायदों होनना बिथाङा बुंथिदों आरो फैबाय थानाय समाव हाग्रामा महिलारियानो बिटिआरनि एबा BTC नि गाहाय मावफुं सोद्रोमा जाफिनगोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोख्रों दाबि दैखांदों। हाग्रामा महिलारिया थारैनो UPPL राजखान्थि दोलोआव फैथों। UPPL राजखान्थि दोलोआ हाग्रामा महिलारिनि थाखाय जेब्लाबो दरजाखौ खेवनानै दंखायो। हाग्रामा महिलारि बिथाङा UPPL राजखान्थि दोलोआव फैयोब्ला थोंजोङै बेनो EM होनाय जागोन आरो बिथांनो इरिगेसन डिपार्टमेन्ट बायदि बायदि हाबाफारिफोरखौ होनाय जागोन। मानोना हाग्रामा महिलारिया बेफोर बिफानफोराव बायदि रां रुफा खरस खालामलांदों आरो बायदि रां रुफा बिथाङा आद्रा दोनलांदों। बेनिखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा UPPL राजखान्थि दोलोआव फैयोब्ला थारैनो बेफोर बिफानखौ हाग्रामा महिलारि बिथांनो होनाय जागोन। लोगोसे हाग्रामा महिलारिनि गासै 10 MCLA बिथांमोननोबो जोङो बिथांमोननि टिकेटनि बेबस्थाखौ खालामनानै होनाय जागोन बाथ्राखौ बुंथिनानै होदों। आथिखालनि बिटिआरनि सासे मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव BTC बिसायख'थि जागोनखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावजों गाव सोंखारिलायबाय थानायखौ जों बयबो नुनो मोननाय जादों। गुबुन मोनसेया गुबुन राजखान्थि दोलो मोनसेखौ सोंखारिदों आरो गुबुन मोनसे दोलोनि सोद्रोमा दैदेनगिरिफोरा गुबुन मोनसे राजखान्थि दोलोफोराव सायख'नानै दायो जयनिं जालायबाय थानायखौ जों बयबो नुबाय थादों। थिग बेबायदिनो मैयाबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनीयाव मोनसे UPPL राजखान्थि दोलोनि गेदेरथार जयनिं हाबाफारि जादोंमोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। जेराव बे हाबाफारियाव बाहागो लानानैनो EM रनजित बसुमतारी बिथाङा गोख्रोंथार बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों। जेराव हाग्रामा महिलारि बिथांनि थाखाय UPPL राजखान्थि दोलोआ जेब्लाबो दरजाखौ खेवनानै दोनखादों। हाग्रामा महिलारि बिथाङा UPPL राजखान्थि दोलोआव फैयोबा थोंजोङै बेनो EM होनाय जागोन आरो बिथाङा जाय बिफानाव जेरै इरिगेसनफोर बायदि बिफानाव बिथाङा आद्रा रां रुफाफोर दोनलांदों बेनिखायनो बिथांनो बेफोर बिफानखौ थोंजोङै होनाय जागोन। बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारिजों दायो 10 MCLA फोर दङ बिथांमोननि टिकेटखौबो जोङो बेबस्था खालामनानै होनाय जागोन होननानै बुंथिनानै होदों। मख'नो गोनांदि मैयानि जयनिं हाबाफारियाव गुबैयै BPF राजखान्थि दोलो आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय गासै 400निबो बांसिन सोद्रोमा दैदेनगिरिफोरा जयनिं जादों होनना बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होबावदों। मोनसे समनि NDFB नि बारग' गाहाय आफादगिरि रन्जन दैमारिनि मैया 65थि जोनोम सान। बे 65थि जोनोम सानखौ नोजोर बोनानैनो बारग' NDFB फोरनि इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB निफ्राय चिरां जिल्लानि आमटेकायाव बिथांनि 65थि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बिथांमोना हाबाफारियाव बाहागो लानानै माखासे गोबांथार बाथ्राखौ बुंथिनानै होनाय जादों। जेराव दायो रन्जन दैमारि बिथांखौ लानानैनो जोङो गोबाव सम सोमावसारबोबाय आरो नाथाय बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावबो दायो रन्जन दैमारि बिथाङा जेलनि सिङावनो दङ। बेनिखायनो फैबाय थानाय समाव रन्जन दैमारिया थाबैनो जेलनिफ्राय दिहुननांगौ आरो बिथांखौ जेलनिफ्राय बरननानै लाबोनानै उदां अख्राङाव फैनो हानायनि राहा खालामनानै होनांगौ होननानै आथिखालनि सरकारफोरखौ खावलायनाय जायो। लोगोसे फैबाय थानाय समाव रन्जन दैमारिनि सायाव गोबांथार खामानि मावलांनो थाखायबो थांखि लायो होनना बिथांमोना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों।